दुलाराय बिटिआर गावबुरा आफादा 18थि गायसनथाइ सानखौ सानसेनि हाबाफारिजों चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय चिरां जिल्ला गावबुरा आफादनि मावखुलि एबा गावबुरा भवनाव खुङो। सानसेनि हाबाफारिजों खुंनाय दिनैनि बे हाबाफारियाव रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गावबुराफोरनि जेंनाफोरखौ थाबैनो मावफुंनो नाजागोन होनना गावनि बेसेनगोसा बिबुंथियाव बुङो। गासै बिटिआर गावबुरा आफादनि 18थि गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारियाव क'क्राझार, चिरां, उदालगुरि, बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानि 1000सो गावबुराफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारिनि गेजेरजों गावबुरा आफादनि मावफुं आफादगिरि बिरहां मुसाहारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। गिबियावनो दिनै इंराजि बोसोरनि गोदाननि नोंथांमोननि मिडियानि सायाव हामलायथि थाबाय आरो लोगोसे दिनै जोङो बे इंराजि 2024नि 6 जानुवारि दिनाव जोंहा नैबे चिरां जिल्लानि गावबुरा भवनाव फिरफिला जोंनि गावबुरा गायसनथाइ सान बिरहोदों। दा बिनि सिगां बेखौनो बुंगोन दि बे गावबुरा स्थापन जानायखौ जोङो अफिसियेलि हिसाबै स्थापन खालामनायनिखौ आङो खिन्थागोन। दा बे जाहैदों 2002नि आं अक्ट'खौ गोसोआव बावबाय। दा बेवहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै नर्थ क'क्राझार हिसाबै स्थापन खालामनाय जादोंमोन। बे नर्थ क'क्राझार हिसाबै स्थापन खालामनाया बेनो अल क'क्राझार जादों। अल क'क्राझार जानानै 2006आव बेखौनो अल बिटिआर गावबुरा एरिया गावबुरा होननानै मुं सुनाय जादोंमोन आरो। स' 2006नि 8 डिसेम्बराव जेब्लानोखि जोंनि गावबुरा खन्था दायो अब्ला बे क'क्राझार सेक्रेटारियेट फिल्ड ग्रिन फिल्डनि नङा, क'क्राझार मेन गेट फिल्ड, बे फिल्डआवनो गावबुरा खन्थाया सुबुं गोमा अल बिटिआर एरियायाव थानाय मोनफ्रोमबो गावबुरा बेवहाय 6000सो गावबुराफोर लोगो लानानै डिस्ट्रिक्ट मोनब्रैनि 6000सो गावबुराफोर लोगो लानानै बेवहाय बिराद गिदिर मोनसे मेला जादों। मेला बायदि गावबुरा खन्थानि मेल खुंनाय जादोंमोन। बे मेल खुंनायनिफ्रायनो 2006निफ्रायनो जोंनि गावबुरा खन्थाया स्थापन जादों। दा फैयै दिनै 2024 18तम खुंगा जाबोबाय। बे 18तम खुंगायाव 18थि खुंगायाव दिनै जोङो बे चिरां जिल्ला गावबुरा भवनाव दिनै जोङो फिरफिलाखौ बिरहोबाय। आरो बिनि सिगां जोंहा 2016आव 6 जानुवारि 2016 बेवहाय गिदिर मोनसे अधिवेशन खालामना हादों। बे अधिवेशननिफ्राय दिनै बे जोंनि गावबुरा भवना स्थापन जानानै थादों। बेनि उनावहाय जोङो क'क्राझार जिल्लानि खार गामियाव थानाय 3 स्ट'रि गावबुरा भवन लुनाय जादों। बेनि उनाव बिदिनो गुरुबासा, रानिखाता गोबां जायगायाव जोङो चिरां जिल्लायाव 9खानसो गावबुरा भवन दङ। बेजों लोगोसे जोंहा क'क्राझाराव 5बासो गावबुरा भवन दङ। स' जोङो दा बेखौनो सरकारनि सायाव दिनै जोङो मोनसे डिमान्ड होदोंमोन आवगायाव। बेखौनो जोङो दिनै रिपिट खालामफिननो नागिरदों। बेनो जाहैदों मा गावबुराफ्रा सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनजानो लुबैनानै जोङो डिमान्ड खालामबोदोंमोन। बे डिमान्डआ 9टा डिमान्ड दङ। बे 9टा डिमान्डनि गेजेराव आङो मोनसेखौ बुंग्रोगोन। मोनसेया जाहैदों मा लाट गावबुरा बानायबाय जेब्ला गावबुराफ्रा मोनसे श्रम दान होयै हिसाबै जों सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनजानो लुबैदों। दा बेवहाय सरकारजों सावरायनायनि उनाव सरकारा जोंनो मान्थलि माननीय होगोन होननानै खोथा होदोंमोन। नाथाय दिनैसिम जों मोननाय जायाखै। दा बेखौ लाट गावबुरा हिसाबैसो होनाय जागोन होननानै बुंदोंमोन। दा बे लाट बानायनायाव क'क्राझार जिल्लायाव 317 आरो चिरां जिल्लायाव 172 लोगोसे अलरेडि बाक्सा जिल्लायाव आगयनिफ्रायनो आसाम सरकारा होबोबाय थानाय गावबुरा दंखायो। दा बेवहाय माखासे जायनोखि गावबुरा बिथांमोना थैदों, थैनायनि एगेन्स्टआव दिनैसिम बेवहाय लांदां जायगाखौ सुफुंफिनाखै। दा बे लांदां जायगाया 46 जननि लांदां जायगा दङ बाक्सा जिल्लायाव आरो उदालगुरि जिल्लायाव थैजोबनानै माखासे थालांनाय जिखिनि लांदां जायगा, बे लांदां जायगाया 64 दङ। बे 64 लांदां जानायखौ दिनैसिम सुफुंनाय जायाखै। मानोना जाय बिथांमोना थैदों बिथांमोननि जायगायाव बिथांमोननिनो जेनेरेसन
जायहानोखि उपयुक्त जेनेरेशन दं बिथांमोनहानो मोनफिननांगौ होननानै आवगायाव रुल मोनसे दानानै दंमोन जाहाथे गावबुरानि फिसाया गावबुरा जाफिननो हायो जुदि गावहा जेनेरेशन गैयाबा उपयुक्त गैयाब्ला अब्ला गामियाव हगारना होयो बे गामिया सेलेक्शन खालामनानै गावबुराखौ दैथायहरनाय जायोमोन आरो किन्तु जायहा जुदि सेलेक्शन जायाबा इलेक्टेड हिसाबैबाबो बहाय खालामनाय जायो मानो होनबा जोंनि गावबुराफोरा बे धरननि आवगायनिफ्राय सोलिबोनो हादों दा सोरबा बुंनो हागौ आंनि बुंनायखौ एसे फल्स जादों होनना किन्तु बे नङा आङो 2014 निफ्राय गावबुरा जाबोदों 2014 निफ्राय गावबुरा जानानै आङो आनसलिकनिफ्राय डिस्ट्रिक्टआव दा दिनैसिम दङ आङो क'क्राझार जिल्लानि आफादगिरि जानानै दङ आरो लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावबोगासिनो दं स' आं बेखौनो बुंबावगोन दे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जोंनो जेखिनि बिटिसि सरकारनि आन्डाराव जे लाट जादों लाटनि जेनाखि पजिशन पस्ट दंखायो दा पस्टखौ इन्टारभिउबो खनसे नङा खननैबो होखांबाय जोङो दा बेखौ खननै होनायावबो जोंना दुर्भाग्यजनक बेनो जे मोनसे 2019 नि 31 डिसेम्बर लास्ट अब्ला जोंना क'क्राझाराव लास्ट सार्केल अफिसाव इन्टारभिउ लास्ट जोबो बेनि उनावहाय 2004 रिजाल्ट मोननांगौ होननानै 2020 नि 4 जानुवारियाव रिजाल्ट मोननांगौ होननानै थानायाव जोङो मोननो हायाखै स' मानोना 2020 नि 27 जानुवारि बिटिआर एकर्ड जागोन होननायाव जोंबो सुबुं गोमा जानानै जोङो गावबुराफ्रा रंजाखांनाय मोनदोंमोन रंजाखांनायजों लोगोसे जोङो जोंनि जेनोखि मोननांगौ प्राप्य जोङो बेखौ लायाबासिनो सोङाबासिनो जोङो बे बिटिआर सरकार बिटिआरनि एग्रिमेन्टआव जोङो रंजाफादों खुसि जादों दा बे हिसाबै जोंना दुर्भाग्यआ बेनो लासै समनि फाखनजों बोथोरखौ लानानै कर'ना जादों कर'नानि उनावहाय कड अफ कन्डाक्ट नांदों कड अफ कन्डाक्ट नांनानै बिनि उनाव गभर्नर रुल जायो बिनि उनाव लासैनो जोंनि रिजाल्टआबो थाथ'लांबाय आरो मोननांगौ जेनिखि प्राप्य जोंनि लाट गावबुरा बेबो थालांबाय लाट गावबुरानि उनाव मोनगोननि उनाव जायफोर बिथांमोनानोखि रेभिनिउ भिलेज हिसाबै जाय बिथांमोनानोखि गावबुरा हिसाबै फालिबोदों बिथांमोना जाहाथे मासाव बोसोर बा क्वार्टारलि बा बोसोरलि माबा मोनसे मोनगोन होननानै निजाबो गैया हारसिङै सरकारा होनांगौ होननानै जोङो डिमान्ड दङ आरो बिनि उनावहाय जायहानोखि 25 बोसोर रायजो जाबोदों जे जायगा बे जायगानिनो थागिबि नागरिक होननानै पाट्टा रानना होनांगौ आरो जेनोखि मोनसे दंबावो फरेस्ट एरियायाव जाय बिथांमोनानोखि रायजो जाबोदों 25 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बिथांमोननोबो फरेस्ट एफआरसिसि रानना होनांगौ लोगोसे जाय बिथांमोना बेवहाय हेडमेन हिसाबै मावबोदों बिथांमोननो रेगुलेशन बेथन होबाय थानांगौ होननानै जोङो बे डिमान्डखौ खालामबोदों लोगोसे जाय बिथांमोना गावबुरा मावै मावनानै थैलांबाय बिथांमोना आइबिएस बिथांमोननि बै बिटिसि सरकारनि दिनाव जोङो मेम'रेन्डामाव आइबिएस होनांगौ होननानै डिमान्ड खालामबोदोंमोन दा जाहाथे जोंनि डिमान्डखौ जाहाथे परिपुर्ण खालामो बिटिआर सरकारा जोङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव गले गले खावलायनाय जायो आरो जुदि बे जोंनि डिमान्डखौ जुदि फुरा खालामाब्ला जोङो गणतान्त्रिक हिसाबै दिनै समायखौ लागोन मा हिसाबै आन्दलन खालामलांनांगौ मोनसे खोथाया जादों मा गावबुराफ्रा जुदि आन्दलन खालामनांगौबा खुनु मानि जिदानो थाया मानोना गावबुराफ्रानो गामिनि बयनिबो देरसिन दा गामिनिफ्रायसो जोङो दिनै नेता फैयो पद नेता फैयो गिदिर एमसिएलए एमएलए एमपि चिफ मिनिस्टार जाबोयो दा बै गावबुराफोरखौ जुदि सनमान होआबा जेबो ओंथियानो थाया दा बेनिखायनो जोङो आन्दलनखौबो खालामनो लाजियोबो आरो खालामनोबो बायोबो दा जोङो उफाय गैयैयाव जोङो गावनि फिसाफोरनाव बा गावनि बिजादै फंबायफोरनाव जोंनो भट होनानै देरहाहोयो जायखौ बेनावनो जों उल्था बिफिननांगौ बाध्य जायो जाहाथे जोङो जोंनि गणतान्त्रिक आन्दलन जाहाथे जों ओंखारनाङा दा बिनिखायनो आङो गुरैयै दिनैनि बिटिआर सरकारखौ आङो गुरैयै खावलायहरनाय जायो बिथांमोना जाहाथे सिन्था खालामनानै फैगौ दमासिनि सिगां जाहाथे 14 जानुवारिनि गेजेराव जाहाथे जोंनो माबा मोनसे गोदै गोथाव जाहाथे खौरांखौ हरो बेखौनो आसा खालामबाय आरो लोगोसे मोनफ्रोमबो जाय बिथांमोनहा दिनैनि बे गायसन सानाव फैनो हायाखै बिथांमोना जाहाथे
गोसोआव जाहाथे गावखौनो गुदुं थुलुंगा लानानै जाहाथे न'आवनो रंजानानै थायो बेखौनो बुंनानै आङो आंनि बुंनायखौ दिनै खावलायनाय फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।